नर्थ करियानि डिक्टेटर एबा सुप्रिम लिडार किम जं उनखौथ' बयबो पागला होनना मिथिखायो। जुदि नोंथाङा नैबे आसोलखौ पागला होनना मिथियामोन अब्ला मांकी माइन्डनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा दिनै नर्थ करियानि डिक्टेटर एबा सुप्रिम लिडार किम जं उनखौ दिनै पागला होनना मिथिसिगोन। किम जंनि पागला आखुनि थाखायनो बे हादरखौ गोख्रों सासन खान्थि हादर होननानैबो मिथिनाय जायो। जुदि नर्थ करियायाव सोरबा सुबुङा किम जंनि नियमखौ फालिया अब्ला बे मानसिखौ सिदा गोदोना दानस'नाय जायो। फेक्ट नाम्बार 1 बे हादराव रावबो किम जं बायदि खानाय मडेल लानो मोना। जुदि सोरबा किम जंनि बायदि खानाय मडेल लानो नाजायो बे समावनो बे मानसिखौ जेलाव लांनाय जागोन। बे जाम्बानि बायदि खानाय मडेलखौलाय सोर लानो। फेक्ट नाम्बार 2 बे हादराव गभर्नमेन्टनि फोसावनाय बायदि गासै मोन 28 थाल' रोखोमनि खानाय मडेल लानो मोनगोन। जुदि आलादा रोखोमनि खानाय मडेल लानो नाजायो अब्ला बिखौ थोंजोङै फासि होनाय जागोन। अब्ला जुदि सोरनाबा खर'आ खानाय लान्थाबा मा जागोन लोगोफोर कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो। फेक्ट नाम्बार 3 बे हादराव रावबो ब्लु जिन्स एबा नीला लंपेन्ट गाननो मोना। जुदि बुंनायावबो मानिया अब्ला मिथिना लाखादो मानाव गेदेर किम जंनि साजाखौ। फेक्ट नाम्बार 4 जुदि बे हादराव सोरखौबा जायखिजाया धोरोमनि फुजा खालामनाय नुयो अब्ला बेखौ दानस'नानै सिखारि सैमाफोरनो जाहोनाय जागोन। बुङोब्ला किम जंआ गावखौनो भगवान सानना लायो आरो गासैनिबो नखराव किम जंनि फट' थानो नांगोन। फेक्ट नाम्बार 5 बे हादराव टटेलि मिउजिक एबा गान खोनासंनाया बेन। फेक्ट नाम्बार 6 मबाइल कम्पिउटार एबा इन्टारनेट जुदि बे हादराव बाहायो अब्ला किम जंआ बे मानसिखौ सिदा जेलाव लांनानै साजा होनाय जागोन। बे हादराव मबाइल कम्पिउटार इन्टारनेट बाहायनाया आबुङै बेन। खालिबोल' बैफोर मानसियाल' बेखौ बाहायनो मोनगोन जाय गोजौ थाखोनि मानसि एबा जाय अफिसनि खामानि मावो। फेक्ट नाम्बार 7 जुदि सोरबा मानसिया गोरोन्थियाव क्राइम मावफ्लाङो एबा दायनिगिरि खालामफ्लाङो अब्ला बे दायनिगिरि सुबुंजों लोगोसे नखरैनो जेलाव लांना साजा होनाय जागोन। फेक्ट नाम्बार 8 नर्थ करिया हादराव गासै मोनब्रैल' टिभि चेनेलफोर दं आरो बे टिभि चेनेलफ्रा किम जंनि बिथोनजोंसो सोलिनाय जायो। डाइरेक्ट बाथ्राया बुङोब्ला बेफोर गासैबो चेनेलफोराव किम जंनिल' बाथ्रा सावरायनाय जायो। फेक्ट नाम्बार 9 नर्थ करिया हादराव सप्तासेयाव 7 सानावबो स्कुल अफिसफोरा खुलिजोबनो नांगौ अब्लाबो सेलारिखौ 7 साननि खामानि मावनानै 6 साननिल' मोनगोन। फेक्ट नाम्बार 10 थांनाय कर'ना भाइरासनि समाव गासैबो सैमानि बिगोमाया न'नि सैमा फिनायखौ किम जंनो हरजोबनांगौमोन जाहाथे बे सैमानि बेदरखौ जानो मोनबाय थायो। जुदि सोरबा बिगोमाया सैमाखौ हरा अब्ला 12,000 रां फाइन होनो नांगोन। फेक्ट नाम्बार 11 नर्थ करियायाव स्टुडेन्टसफोरा जायखौ सोलोंनो इन्टारेस्ट मोनो बेखौल' सोलोंनो हागोन। बेनि अनगा जिउ आयदाखौ फरायनो एबा सोलोंनो मोना। क्लास लानायाव जाहाथे रावबो सोंथि एबा कुइसन फोरोंगिरिनाव खालामा बिनि थाखाय नोजोर लाखिनाय जायो। जुदि सोरबा फरायसाया फोरोंगिरिनाव सोंथि खालामो अब्ला साजा होनाय जायो। जुदि फरायसाफोरा 18 बोसोर बैसो जायो अब्ला गासैखौबो न'निफ्राय गोजानाव लाखिनानै आर्मि ट्रेनिं फोरोंनाय जायो आरो गासैखौबो आर्मियाव सोनाय जायो। डाइरेक्ट बाथ्राया बुङोब्ला फरायसाफोरा गाव गावनि न'खौनो खेबसेबो नुहैनो मोना। फेक्ट नाम्बार 12 करियाया मोननै हादर जेरै जोंनिया इन्डिया पाकिस्तान मोननै हादर जादों। नर्थ करिया आरो साउथ करिया बिसोर गावनानै आलादा आलादा हादर जादों। जुदि साउथ करियानि मानसिया गोरोन्थियावबो नर्थ करियायाव थांफ्लाङो अब्ला बेखौ सिदायै गुलिजों उरायहोनाय जागोन। फेक्ट नाम्बार 13 नर्थ करिया हादरनि सुबुंफोरा रावबो हादर नागारना थांनो मोना। जुदि सोरबा सुबुङा आलादा हादराव थांनो नागिरो अब्ला बेखौ फासि होनाय जागोन। फेक्ट नाम्बार 14 नर्थ करियानिफ्राय साउथ करिया हादरनि सुबुंफोरा गोजौसिन जायो। फारसेजों नर्थ करियायाव सुबुंफोरा दुखुजों बुंफबनाय नाथाय साउथ करियायाव बिटिएसफोरा रंजागासिनो दं। फेक्ट नाम्बार 15 नर्थ करियायाव गंसेबो ट्रेफिक सिगनेल गैया। बेवहाय ट्रेफिक पुलिसनि इसाराजोंसो कन्ट्रल खालामनाय जायो। फेक्ट नाम्बार 16 नर्थ करियायाव रावबो सुबुङा उदाङै गारि बायनानै सालायनो मोना। बैहाय आर्मिजों रिलेटेड थानाय सुबुंफोराल'नो गारि बायनो मोनो। फेक्ट नाम्बार 17 बे हादराव जुदि सोरबा सुबुङा किम जंनि मुर्तिखौ उनजों फट' लानो नाजायो अब्ला बे मानसिनि गोदोनाखौ दानस'ना सैमाफोरनो जाहोनाय जागोन। फेक्ट नाम्बार 18 किम जंआ गावनि अरिजिनेल बैसोखौ माब्लाबाबो रावनोबो खिन्थाफेराखै। बियो गावनि महरखौ सम सम सेंग्रा नुहोनो थाखाय प्लास्टिक सार्जारि खालामबाय थायो। फेक्ट नाम्बार 19 किम जंआ गावनि हिन्जाव रि सल जुखौ जबरदस्तियैसो हाबा खालामदों। रि सल जुआ किम जंनि अन्थाइ बिखा गोसोजों माब्लाबाबो हाबा जानो गोसो गैयामोन। जुदि रि सल जुआ किम जंजों हाबा जानो राजि जायामोन अब्ला नोंथांमोना किम जंनि आखुखौ मिथिखायो। जेब्ला किम जंआ रि सल जुजों हाबा जाजेनदोंमोन अब्ला किम जंआ गावनि हिन्जावखौ धमकि होना दोनदोंमोन दि फिसा हौवा जोनोम होनो नांगौ। जेब्ला रि सल जुआ फार्स्ट गथ' जोनोम होयो अब्ला हिन्जावसासो जाबाय अब्ला किम जंआ जोबोद रागा जाबाय। बिनि उनाव नैथि फिसायाबो आरोबाव हिन्जावसासो जाबावबाय। किम जंनि रागायाव थामथि बाराव फिसा हौवा जोनोम जामारबाय। किम जंआ गावनि हिन्जावखौ गुबुनफोरनि सिगाङाव मिनिस्लु थानो थाखाय धमकि
दिन्थि होयो आरो जेब्लाबो गावनि आगाननि खम गावजों थाबायफानो खिन्थाना दोनखायो। अब्ला नुबायना नोंथांमोन, जुदि किम जंआ गावनि बिसिखौनो गाज्रि आखु दिन्थियो अब्ला गुबुनफोराथ' बेसे खस्थ' मोनो जानांगौ बे नर्थ करिया हादराव। जुदि बबेबा हादरनि सुबुङा नर्थ करियायाव थाङो अब्ला सिदा जेलाव सोना दोननाय जायो। अब्ला नर्थ करिया हादरनि गोबां गाज्रि बाथ्रा जावबाय लोगोफोर, दानिया एसे मोजां बाथ्रा बुंनांसिगोन, नङाबा एक्टर पागला किम जं आदैया आंखौ दा पानिशमेन्ट होबा खोमा खेबनानै जलाय सिखारलाय खालामहोबा जानाय नङा। अब्ला नर्थ करियानि मोजां बाथ्राफोर। फेक्ट नाम्बार 1, नर्थ करिया हादराव सिख्लाफोरा मोनानि समावबो उदाङै बेरायथिंनो हागोन मानोना बे हादराव किम जंनि सासनखौ गिनानै रावबो क्राइम खालामनो गोसो जाया। फेक्ट नाम्बार 2, नर्थ करिया हादराव क्राइम खामानिया गैयाखौनो बुंजायो। फेक्ट नाम्बार 3, नर्थ करिया हादराव सिगारेट, एलकहल एबा निसा बुस्थु जौफोरखौ बाहायनाया थारैनो बेन। फेक्ट नाम्बार 4, बे हादराव रावबो सुबुङा गारि मटर बायना लानो मोनैनि थाखाय बेवहाय पलिउसना खम, फारफ्रोमथिंबो थाजिम बार आरो समायना हाजो। फेक्ट नाम्बार 5, बयनिख्रुइबो देरसिन स्टेडियामा बे नर्थ करिया हादरावनो दं। फेक्ट नाम्बार 6, बे नर्थ करिया हादराव नैबेबो टटेलि बेन। फेक्ट नाम्बार 7, बे हादराव क्लास नार्सारिनिफ्राय इउनिभार्सिटिसिम फरायनाया आबुङै फ्रि। फेक्ट नाम्बार 8, बे हादराव करियान रावनि अनगा आलादा रावजों रायज्लायनो मोना। अब्ला लोगोफोर, बेफोर गासैबो नर्थ करियानि गाहाम बाथ्राफोर। सानसेखालि किम जंआ पार्किंआव लाखिनाय सनानि गंसे गारिखौ फसायो आरो बेखौ खाथिनिफ्राय दुरबिनजों नायो। गारिनि मालिकआ ओंखारबोना किम जंजों नांलायनो हमो। किम जंआ जेब्लाबो आखायाव बम लानानै बेरायो आरो बे गारिनि मालिकखौ किम जंआ बमजों उरायहोयो। अब्ला लोगोफोर, नै बियो नोंथांमोननि खामानिसै। Oh my god. Enjoy. Vanilla. Ano singin dari no? Lagi. Osaka. No. 주먹질 못하도 다 뿌리. Osaka 뿌리だね。すみません。Osaka.やべえ。ありがとうございます。Osakaよ。ありがとうございます。焦ったわ。もううまいにだ。3位だ。俺返してません。サンキュー。よかったおさんで。